डेन्जार गथ' सासे बाबाय दैहुआ साइकेलाव रोदों रोदा आलायना लायदों मानिबाय आं बर' आइजो नों लुबैनाय खुदै गनाय बायदि मोनखाबाय आं मानसि बिगोमाया नै खारखोमागासिनोफोरबायदि मिलन बाजाराव मोनसे जिनिसखौ आं मोजां मोनबोदों साना भाजा मिक्सार खालामनाय बर'फोरा फानो बेखौ जों जाबोदों गोथाव जायाखै जाहैगोन जोङो दाहाय नुगोन दै नायबाय लथा नोंसोरो दान्दिसे मा भाजा दङ मोनजागोन दा बावहाय नैबे बे दिबा मोनसे बेसेबांनि हा दिबा मोनसे बेसेबांनि माने रोंबायानोथ' मा बाजार होनो बेखौ मिलन बाजाराव बेफोरबायदि गासैबो 12 मिसर मिलननो मोनजागोन आरोखि ना मा हा सानसेयैनो हा थिगानो बे सासेनि नामा बियो सोरनिथो बेनिफ्राय बाहाग खालामखांहरनोसै औ बानलुआ गोगोमथार माथो गोजाल' नुखाबाय हा फैनायाथ' बेलेग आइटेमाव फै बिगोमाया नै खारखोमागासिनो दं हा नुबाय दा हाजिरा लाखोना माखो बेखौ दे लगायना हरदो मा होखो बावहाय जा दं बेखौ होजोबखाबाय दा हा दे नेथोंसै रोंबाय बर'फ्राबो एसे बे जायगायाव बिदि गैयामोन नालाय मिलन बाजाराव 12 मिसल बै नों साफागुरिना बिदि साफा मोनजाबावा दे बङाइगावनो मा होनो बिदि साफा मोनजाया बिराद मैला मैथासो खालामथारो आखाइया दाखा जालायनो बिना साम'जों आराम हायना हरो मालाय बङाइगाव टाउननिया जेबो मोजां नङाथ' हाद्रि जुबखा ओमफ्राय दा नैबाव बिराद मोजां हायोबा थालिर बिलाइयावसो हरबावनांगौ ना मा थालिर बिलाइ दा बेखौ गोथावनो मारिहैनायसैलै जोंबो लांनांगौलै जानाय नङा दानि लाबाय जों 30 थाखा ओरैहाय लांनायजों 40 थाखा बेखौ जानो लुबैनाय खुदै गनाय बायदि मोनखाबाय आं मानसिखौ खुदै गलायखाबाय बे होननाय नुबाय नाय जानो लुबैनाय खुन्थियाव सोनारनानै जि मोजां नायगासिनो मिलन बाजाराव बेफोरबायदि मोनजागोन दे मुरि नैबे सिरा ओमफ्राय बे मुरि बे मोनसे मुरि ओमफ्राय बेलाय हा आच्छा नैबे बादाम बेलाय बेबो नैबे जुखाम नैबे अह' जुखाम एवनायसो न' एवखायो दा न'नि गासैबो ओमफ्राय नैबे बाजाराव बायनाय बेबो बायनाय बादामनो माबा माबि ओमफ्राय नै बेफोरबायदि गोथाङै रुना लाबोनाय ओमफ्राय नैबे गोथाङै सोरबा गोथां जानोब्ला जानो हाबाय नङा होमबा बाजै आच्छा ओमफ्राय नैबे आसार थाबाय ओमफ्राय थाव गोथां थाबाय बेलाय मा जिराद बियो बादाम मामपाले ओमफ्राय नै सामब्राम गोजा बानलुआथ' हजोंनिफ्रायसो लाबोनाय आरो बेखौबो होयो बानलु गोजाखौ काश्मिरनि ना मानि बे बानलुआ ना आसामनि हा बेसेबांसो खामायो दिनाव सानसेयाव थाव संख्रि बानलुआथ' फैखायो दा सानसेयाव थिगैनो दङ जेरै फिसा एरै फिसायैना खामायगोन नङा होमबा दखान फिसाबा फिसा इनकाम गिदिर दखानबा गिदिर इनकाम नङा होमबा मोनसे लामाजों फैबाय जोङो थाइगिर दन्दर बाजारखौ नागिरबाय ओमफ्राय नागिरनानै ओरैबायदि डेन्जार गथ' सासे बाबाय दैहुआ साइकेलाव रोदों रोदा आलायना लायदों मानिबाय आं बर' आइजोफोरखौ आव बेफोरसो आइजो बर' आइजो भिडिअ भिजुवेल लास्लाबनो हायासै आङो आयौ साइकेल सालायबावदों बिनि सायाव दा मानिनांगोन रायजो बर' रायजो राजानो बेफोराव संसार जानानै दं आरोखि अन्थाइ हाराव हाथाव लामाया मोजां जायाखै ओरै गारि गंसे खारबाय हाद्रिखौ लायनाय दैलांसोना ओरैथ' नङा ओरैसोना दिस इज थाइगिर दन्दर रड येस जों दासो मोनदों थाइगिर दन्दर थांनाय लामाखौ आन्दायनानै मोनसे खामानियाव थांदोंमोन ओमफ्राय आरो मोनसे मिलन बाजाराव मोनसे बुस्थु मोनबोदों आरोखि हाद्रि जाबोबाय मिलन बाजाराव मोनसे बुस्थु नुदों जों दा सानैजों सासे लोगो दंबावो बेजों आंजों हाग्रा गेजेराव बेखौ गोसो गोथारै जाहैनोसै खोमसि खोमलावब्लाबो बेफोरबायदि टार्निं मोनबाय दे लामा गाज्रिथार ओरैहायनो सेसा बाजार मै बाजार
मैदेर बाजार ओमफ्राय माबा माबि बाजारजों जाग्लुंजोबनानै फैबायबो लोगोसेयावनो जों आरो मोनसे जायगा बुस्थुखौ नुदों बिराद देरसिन बाथ्राया मा जांख्रिथायनि थैसाम 2 नि एक्ट्रिस मा लिसामोनलाय माबा लिसाखौल'सो आं गोसोआव थाबाय नामाखौ एक्ट्रिस नामा मा नामलाय औ मनालिसा बेखौबो लोगो मोनबोबाय बिसोरजोंनो जों सा पुर्निमा बाजार ना माबा माबि बाजार बावहाय सा काप्फा जों लोंबोबाय बे आरोखि दा जों फैबाय नैबे जाहैबाय कालामाति रड बियो कलामाति थांगोन ओरैबायदि कलामातियाव थांगोन आरो ओरैहाय फैयोब्लाना कयला मयला बाजारावहायसो लोगो मोनहैगोन जोङो माहाय आरो ओरै सोनाबगालि जि थाङोबा मालि बिथा मोनहैगोन बागमारा मालि बिथा माबा माबि बिथा भुटान बिदिखौ मोनहैगोन लोगोसे नैबे लामाजों थाङोब्लाबो मा मोनहैगोन जोङो कलामाति जायखौ बुङो कालामाति गोसोम हायाव जों ओरै थांबा लोगो मोनहैगोन गोसोम हायाव थांगोन आरो गोसोम हायाव थांनानै मोननैसो जिनिस नायहैगोन माबायदि गोसोम हा जिबनाव खनसे थांफेरबाय थांनानै फैबाय हाया एक्चुअलि गोसोम दङ दाखा मोननैसो बिनि थाखाय मैदेरा बेखौ हाथायजों अरखा जाफैयो बिनि थाखाय कालामाति ना गोसोम हाखौ जानो मोजां मोनो मैदेरफोरा ओंखायनो फैयो आरोखि जों दा खैला मैला फारसे लोगोसे जों बङाइगाव लास्ट आसाम बर्डारावहाय जोङो ओंखारहैगोन माने जोङो नैबे बिथांजोंनो डेन्जार गारिजों फैदों आरोखि ना बे डेन्जारजों फैदों आरोखि डेन्जारजोंनो फैदों डेन्जारजोंनो थांगोन बेफोरबायदि मिलन बाजाराव मोनसे जिनिसखौ आं मोजां मोनबोदों साना भाजा मिक्सार खालामनाय बर'फोरा फानो बेखौ जों जाबोदों गोथाव जायाखै जाहैगोन जोङो दाहाय नुगोन दै नायबायल' था नोंसोरो दान्दिसे